कुनाल बर'नि न'खराव न'आव दंफैयो। मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों। कुनाल बर'आ साननैसो सिगां ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन जे गावनि रोंगौथि गोनां फरायनायनि गेजेरजों बिथाङा एन्ट्रेन्स एग्जामाव पास जानानै हायद्राबादनि आइआइटिआव एडमिसन मोनबाय आरो फैगौ 17 थारिखआव बिथाङा हायद्राबाद आइआइटिआव बिथाङा फरायनो थाखाय थांगोन। आरो बे बाथ्राखौ बिथाङा निउसाव बुंदोंमोन आरो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारखौ बिथाङा खावलायदोंमोन। आरो बे निउसखौ बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोनहैदों। जोङो मोनसे टिमा फ्रि कचिं क्लास जोंहा सोलिगासिनो दंमोन। भेरगाव समस्थियाव जोङो फ्रि कचिं क्लासाव गिदिंबाय थानाय समाव दहाय फुङाव बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मोनसे टिम, आदा प्रहलाद, आं आरो बिक्रम, जोंखौ मोनसे टिमखौ बुंदों जे कुनाल बर'नि न'आव थां, कुनाल बर'नि न'आव थांनानै खबर लानानै फै। आरो बिटिसिनि चिफ सारा बुंदों जे बिथांनि बिफाया जिहेथु रिक्सासो सालायो, बिथाङा मोनसे रांखान्थि हालोदा बिथांमोननि न'आ बारा मोजां नङा, रिक्सा सालायनानै फिसालाखौ फोरोंदों। आं बिनि थाखाय बिफामोनखौ साबायखर बावदों। एफा खस्थ' खालामनानै जोंनो सासे रोंगौथि गोनां फिसा होबाय आरो फिसालाखौबो जों साबायखर बावदों। लाइमोन बिपिएफनि जानानै गावनि खस्थ' नाजानायनि गेजेरजों दिनै हायद्राबादनि आइआइटि, मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ जेन आइआइटिआव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय। बेनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावदों। आफा अबंलावरिया अरायसम बिथांखौ मोजाङै देहा होनानै मोजां फरायनो हाथों। मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारा जोंखौ मा होनो बाव थिनहरनानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा बिथांनि फरायनायनि खरसाखौ बिथाङा बानगोन होनदों, बे कुनाल बर'खौ मदद होगोन होनदों बिनि फरायनायाव। दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर चिफ सार फाथायहरनायखाय जों फैदों, दिनै नुजाफैदों। आरो बे मेसेजखौ जोङो थाबैनो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बिथांनो जों मिथिहोफिनगोन। आरो बिथाङा 17 थारिखआवनो थांगोन होनदों, दिनै 15 थारिख समफोरनो बिथाङा थांगोन। दा बिनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ जे बिथांनो जे मदद होनाय, बेखौ जोङो थाबैनो खालामगोन। आरो बिथाङा अरायसम हायद्राबाद आइआइटिआव मुं थिसननो जे मोनबाय, बिथाङा मोजाङै कमप्लिटै मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाफिननो हाथों, बर' हारिनि थाखाय बिथाङा सुबुं सम्पद जानो हाथों, गेदेर मानसि जानो हाथों। बेखौनो जोङो लाइमोन बिपिएफनिफ्राय जों बिथांनि थाखाय जों अबंलावरिनाव आर'ज खालामना होबाय। Thank you.